बे बान्थायाव 10,000 रां बिथांनि आखायाव गथायनाय বুঝিয়ে নাপায় हारिमु मावथि गोबां बिहोमा होदों आरो बिथांनि जि बिहोमा बेखौ बिथांनि माखासे लिरबिदांआव नङा बिथाङा गुबुन गुबुन जेनेखि मावबादा खुंनानै बर'नि जेनेखि मुंदांखा बागुरुम्बा मोसानाय बेनि बेलायाव बिथाङा गोबां खामानि मावो थुनलाइयारि बान्था आखाइ खबजानिफ्राय अननानै बे बान्थायाव 10,000 रां बिथांनि आखायाव गथायनाय বুঝিয়ে নাপায় हारिमु मावथि गोबां बिहोमा होदों आरो बिथांनि जि बिहोमा बेखौ बिथांनि माखासे लिरबिदांआव नङा बिथाङा गुबुन गुबुन जेनेखि मावबादा खुंनानै बर'नि जेनेखि मुंदांखा बागुरुम्बा मोसानाय बेनि बेलायाव बिथाङा गोबां खामानि मावो थुनलाइयारि बान्था आखाइ खबजानिफ्राय अननानै Ministry